खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिल्ली बड' एस'सिएशन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारिजों गोदान दिल्लीयाव थानाय दिल्ली हाटआव बैसागु खुंनो लाहार फाहार खालामदों। दिनै आरो गाबोन 10 आरो 11 अक्ट' साननैयै खुंजागोन रंजालि बैसागुआ। बेखौ लानानै दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि साननै हाबाफारियाव बर'नि दोरोङारि दामनाय देनाय, मोसानाय, हारिमुआरि फोरबो, बैसागु बायदि हाबाफारि थागोन। जेराव ट्राइबेल मिनिस्टार अर्जुन मुन्डा बिथांजों लोगोसे एमपि, मन्त्रि आरो हारिमु बिथिंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। बिथांमोननि अनगायैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, महरगिरिफोर आरो बर'नि मेलेमजिबिफोरबो थागोन। गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव बे हाबाफारिखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोमावसारनाय समाव दिल्लीनि बुथ क्लाबाव बर' हारिनि हारिमु आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि गासै बिथिंखौ फोसावनाय जादोंमोन। जायनाखि दिल्लीया माहारियारि राजथावनि, बेनिखायनो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि दावबायारिफोर फैयो। बेनि अनगायैबो थांनाय 2002 मायथाइयाव हिमाचल भवन आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभायाव 1 सप्ताहनि दिल्ली बड' मेला खुंनाय जादोंमोन। फिन बे खेबावबो दिल्लीयाव जोंनि हारिमु आरो दोरोङारिखौ जौगाहोनो थाखाय आरो बुहुमाव मिथिसार होनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। चिरां जिल्ला आमटेका ओनसोलाव थांनाय 29 मार्चआव दाखाथि जानाय जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुङा गावसोरखौनो पुलिसनि आखायाव गथायनानै होबाय। मुङा फारियै देबान' नार्जारि, मदन दैमारि आरो बिश्व मुसाहारि। थांनाय 29 मार्चआव चिरां जिल्लानि आमटेकानि आनन्द बाजार आरो मालिबिटायाव पिस्तल दिन्थिनानै लुथिनाय जाथाय जादोंमोन। जेराव दाखाथिफोरा नोगोद रांजों लोगोसे गहेना लुथिनानै लांदोंमोन। बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय देबान' नार्जारि, मदन दैमारि आरो बिश्व मुसाहारिया मैया गावसोरखौनो पुलिसनि आखायाव गथायनानै होबाय। रायजो राजाफोर आरो गामिनि गावबुराया फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसनि आखायाव गावखौ गथायफैनाय 3 सुबुङा जेबो दाय गैया, लेंनानैसो लांफा जादोंमोन होननानै फोरमायथियो। आरो गावखौ गथायफैनाय 3 दि दाय गैया बेखौ रायजो राजाफोर आरो गावबुराया फोरमान होनो हायो होननानै रोखायै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे पुलिसआ लेंहरनायनि थाखाय बिथांमोनखौ 3खौबो पुलिसनिसिम लानानै फैनाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बावैसो सिगां बे दाखाथि जानाय जाथायावनो लोब्बा थानाय महन्त नार्जारि आरो सासेखौ आसाम पुलिसआ चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिंआव एनकाउन्टार खालामदोंमोन, जायजों सानैनिबो जिउ खहा जादोंमोन। बेनि सिगां बे जाथायजोंनो लोब्बा थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि सरलपारायाव आसाम पुलिसआ सानजोला औवारिखौ एनकाउन्टार खालामदोंमोन। एनकाउन्टार खालामजानाय सानजोला औवारिनिफ्राय पुलिसफोरा नोगोद रां, गहेना, पिस्तल आरो माखासे गुलिबो बोखांनो हादोंमोन। थाखो 10 सिम हिन्दी रावखौ कम्पालसारि खालामनो मिरुनि बिथोन। आसामजों लोगोसे सा-सानजा भारतनि गासै 9 रायजोफोराव हिन्दी रावखौ थाखो 10 सिम कम्पालसारि खालामनो थाखाय मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बोसोन होदों। जायखौ लानानै आसामाव गोबां आफादफोरानो सावरायलायदों। आसामावबो थाखो 10 सिम हिन्दी रावखौ कम्पालसारि खालामनो नागिरनाय खोथाया खौरां बिजोङाव गोसारनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि मिरुनिफ्राय बेफोरबायदि जेबो बोसोन फैयाखै। आसामाव एसामिस रावानो बिमानि राव महरै थागोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि आसामाव आसाम साहित्य सभा आरो गुबुन गुबुन साहित्य सभा सावरायलायनानै 4 लेंगुवेज फर्मुलानि आयेन लाबोनो आखायाव लाखादों। नाथाय बर' साहित्य सभाया हेंथा होनायनि थाखायसो 4 लेंगुवेज फर्मुलानि आयेनखौ फोसावथ'नानै होआखै होननानै बुंथियो बिथाङा। आसामजों लोगोसे सा-सानजा भारतआव हिन्दी रावखौ थाखो 10 सिम कम्पालसारि खालामनो नागिरनायनि सायाव आसुनि दैदेनगिरि दीपांकर नाथ बिथाङाबो बुंथिदों दि बे समाव आसामाव थाखो 8 सिम हिन्दी रावा कम्पालसारिखा। बेखौ जुदि थाखो 10 सिम कम्पालसारि खालामोब्ला गुबुन बिमानि राव जेरै बर', बेंगलि बायदि रावफोरा गोमालांगोन, बेफोरो थानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो सा-सानजा भारतआव हिन्दी रावखौ थाखो 10 सिम कम्पालसारि खालामनायनि सिगां खोला भारत जेरै केराला, कर्नाटक, अन्ध्र प्रदेश बेफोरबायदि रायजोआव थाखो 7 सिम हिन्दी रावखौ कम्पालसारि खालामनानै दिन्थिग्रो होननानै बुंथियो बिथाङा। बाक्सा जिल्लानि मसलपुराव 2 मटर साइकेल सिखावखौ हमदों। खौरांनि बायदिब्ला मसलपुर पुलिस बिफाननि बेन्दोंआव थानाय निकासियाव ममत ब्रह्म मुंनि सासे सुबुङा AS 01 EF 4527 नंनि गंसे पालसार मटर साइकेलखौ लानानै बेरायबाय थानायाव सन्देह खालामनानै निकासि आउटपस्टनि पुलिसा हमदोंमोन। बेनि उनाव ममत ब्रह्मनाव सोंनाय फिननाय लादोंमोन। पुलिसनि गोख्रों सोंनाय फिननायाव पालसार मटर साइकेलखौ गुवाहाटीनिफ्राय खावनानै लाबोनाय होननानै सिमान लादों होननानै फोरमायथिदों पुलिसा।
पालसार मटर साइकेल खावनायाव गावनि अनगायैबो नब बर'निबो आखाइ थानायखौ सिमान लादों होननानै फोरमायथिदों पुलिसा। उनाव पुलिसा नब बर'खौबो हमदों। पालसार मटर साइकेल खावनायनि थाखाय हमजानाय नब बर'नि न'आ गलागाव आरो ममद ब्रह्मआ लखिमपुरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव मावबादि उदखारि हान्जाखौ गोसारहोनायनि गेदेर थांखि बे खौरांखौ फोसावदों पुलिस बिफाननिफ्राय खौरांगिरि मेल खुंनानै फोसावनाय बायदिब्ला आसामावबो मावबादि उदखारि हान्जाखौ गोसारहोनो नाजानायनि NIA आरो क्राइम ब्रान्चआ खौरां मोनदों। माखासे सान सिगां हमजानाय मावबादि उदखारि हान्जानि दैदेनगिरि कान्चन दानि दैदेननायावनो बेफोर जादों होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला मावबादि हान्जानि हृदय कलितानो आसामाव मावबादिफोरनि आइडियलजिखौ गोसारहोनायनि बिबान होनाय जादोंमोन, जेरै कामरुप आरो सापरियाव मावबादिफोरनि थांखिफोर आरो सान्नायखौ गोसारहोनो थाखाय लेखा बिलाइ सेबखांनाय, रां खांनाय आरो मिरु मावबादिनिफ्राय सा सानजा भारताव फैनाय सुबुंफोरनि थानाय जानायनि राहा खालामनानै होनाय बेफोर बिबानखौ होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो हृदय कलितानि न'निफ्राय मावबादिनि आइडियलजि थानाय फोरमान पत्र आरो गोबां लाइमोनफोरनि फन नाम्बार मोननो हादों आरो लाइमोनफोरखौ गुवाहाटियाव थाखोमानायनि गुवाहाटि पुलिसा सन्देह खालामदों। बेनिखायनो न' भारा होग्राफोरखौ सांग्रां जानो खावलायदों, जाहाथे भारा थाग्राफोरनि सायाव नायबिजिरो आरो पुलिस थानायावबो खौरां होयो, नङाब्ला उदखारिफोरनि थाखाय जेंनायाव गोग्लैफानो गोनां जागोन होननानै सांग्रांथि होदों पुलिस बिफाननिफ्राय। मुंदांखा एक्टर उइल स्मिथआ फैगौ 10 बोसोरसिमाव अस्कार प्रग्रामाव नुजाथि हैनो मोननाय नङा। एकाडेमि अफ मशन पिक्चार आर्ट्स एन्ड साइन्स बर्डआ एक्टर उइल स्मिथखौ फैगौ 10 बोसोरसिमनि थाखाय अस्कार प्रग्रामाव नुजाथि हैनायखौ बेन खालामबाय। कमेडियान एबा फेस्ला खोथा बुंग्रा क्रिस रक बिथाङा एक्टर उइल स्मिथनि बिसिखौ लानानै जौसाङाव फेस्ला खोथा बुंथिदोंमोन, जायखौ लानानै उइल स्मिथ बिथाङा जौसां सायावनो कमेडियान क्रिस रकखौ सोबादोंमोन। बेनि थाखायनो एकाडेमि अफ मशन पिक्चार आर्ट्स एन्ड साइन्सआ उइल स्मिथखौ बेन खालामदों। बर्डनि बे थांखिखौ मान होनानै गनायनानै लादों। एक्टर उइल स्मिथ बिथाङाबो मख'नो गोनांदि बर्डआ उइल स्मिथखौ अस्कार प्रग्रामाव नुजाथिनायनिफ्राय 10 बोसोरनि थाखाय बेन खालामदोंब्लाबो थांनाय दानाव किं रिचार्ड सावथुननि थाखाय बेस्ट एक्टर मोननाय बान्थाखौ बोखांफिनाखै आरो इयुनाव अस्कारनि थाखाय बिथांनि सावथुनखौ नमिनेशन होनायनिफ्रायबो बिथांखौ बोखाराखै। तेजपुर पुलिस थानानि पुलिस अफिसार मिन्टु बर' आरो गुबुन मोनसे थाना बेबजिया पुलिस थानानि सासे पुलिस अफिसार दिगन्त सैकिया बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। सनितपुर जिल्लानि पुलिस बिबानगिरिया पुलिस अफिसार मिन्टु बर' आरो अफिसार दिगन्त सैकिया बिथांमोनखौ सासपेन्ड खालामदों। गावसोरनि डिउटिखौ मोजाङै मावैनि थाखायनो सासपेन्ड खालामनाय जादों होननानै खौराङाव मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला तेजपुरनि डेकारगावआव थानाय महेन्द्र डिलार गडाउननिफ्राय सिखावफोरा गंसनि बोलेर' पिकआप गारिखौ खावनानै लांदोंमोन। बे जाथायाव मिन्टु बर' आरो दिगन्त सैकिया बिथांमोनहा गावसोरनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै खौराङाव मोनदों। बलिउडनि एक्टर सनम कापुर आरो फिसाय आनन्द आहूजानि दिल्लीयाव थानाय न'आव सिखाव खावनाय जाथाय जादों। सिखावफोरा खावनानै लांदों गासै 2.4 कौटि रांनि सना आरो नोगोद रां। बे खावनाय जाथायखौ लानानै दिल्लीनि तुगलक रड पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। जायनाखि बे खावनाय जाथाया हाइ प्रफाइल रबारि केस, बेनिखायनो दिल्ली पुलिसनि मोनसे स्पेसियेल हान्जाया सिनियर अफिसारफोरखौ लानानै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं। सनम कापुर आरो फिसाय आनन्द आहूजानि सा 25 मावथिफोर, सा 9 जोथोन लाग्राफोर, गारि सालायग्रा, गार्डेनार बिथांमोननाव दा सोंनाय फिननाय लानाया जागासिनो आरो CCTV फुटेजनि सायावबो नायबिजिरनाया जागासिनो दं। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।